स्टार्ट जाजेनखाबाय खोमा ना भट होखाबाय ना औ दे होमबा अल द बेस्ट अल द बेस्ट दा नै जोङो भटखौ होखांबाय नै Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So guys, नोंथांमोननि सिगाङाव आङो दाखालिनि लास्ट भिडिअआवहाय खोन्थादोंमोन कि जोंना क'क्राझार गभर्नमेंट कलेजना इलेक्शना जासिगोन होननानै बिनि थाखायनो जोंना क्लासेसफोरा बिदिनो रेगुलार जायाखै होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ओमफ्राय नै दिनैहाय 3 मे जाबाय दिनै जोंना फाइनाल इलेक्शन दिनैनो भट होफैलागोन स्टुडेन्ट्सफ्रा ओमफ्राय दिनैनो रिजाल्ट होगोन आरो ओमफ्राय दा जोंबो ओंखारखांबाय भट हैनो थाखाय रेडि जाखांबाय ओमफ्राय माखासेफ्राथ' फैलाबायगोन एकदम जोंना नुहुरो ओमफ्राय खाथिखा नालाय नुहुरो एकदम ओमफ्राय दा जोंनिया देग्लायनि इलेक्शनावहाय मोननै टीम दङ मोनसे टीम इन्टिग्रिटी मोनसे इउनाइटेड 2.0 आरोना ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो केन्डिडेट्सफोरनिसिम जिहेतु मोननै टीमावबो ओरैनो आंनि लोगोबो दङ ओमफ्राय फंबायफोर दङ बिनानावफोर दङ ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना मोननै टीमनि गेजेराव एस ए जेनेरेल सेक्रेटारि नङाबा भाइस प्रेसिडेन्ट नङाबा कालचारेल सेक्रेटारि बिदिनो गावबा गावनि अन पस्टआवहाय दारायदों जेनेबा बिराद गोबां मटिभ्स लानानै नोंथांमोना बे पस्टनि थाखाय बे केन्डिडेटनि थाखाय दारायदों बेयाव नोंथांमोना देरहायोबा मोजाङै मोजां खामानि मावलांदो ओमफ्राय जों लुबैयो जों स्टुडेन्ट जानानै जोंबो लुबैयो ओमफ्राय नोंथांमोनखौ जोंनि कलेजनि थाखाय मोजाङै मोजां साबसिननिफ्राय साबसिन जाजानो लुबैयो नालाय ओमफ्राय बिदिनो नोंथांमोना बिदिनो गोबां मटिभ्स लानानै दारायदों नालाय ओमफ्राय बेफोरखौ नोंथांमोना फुलफिल खालामनो हाथोंसै ओमफ्राय इमप्रुभमेन्ट नांगौखौ नोंथांमोना इमप्रुभमेन्ट लाबोनो हाथोंसै जोंनि कलेजाव ओमफ्राय जोंना कलेजाबो साबसिननिफ्राय साबसिन जानो हाथोंसै आरो दा बेखौनो जोंबो लुबैयो ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजां मोजां खामानिखौ मावलांदो ओमफ्राय दा लास्टलि टीम मोननैनिसिमबो टीम इन्टिग्रिटी ओमफ्राय टीम इउनाइटेड 2.0 आंनिफ्राय अल द भेरि बेस्ट दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोंबो भट हैनो थांनोसै माखासेफ्रा फैलाबायानो बिराद गोबां नुहुरबाय जोङो फैनाय मानो होनबा जोंना खाथिखा नालाय जोंना नुहुरजोबो एकदम कलेज खाथिखा नालाय बेखायनो नुहुरो दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद मानसि जाबायना आयौनि मानसिया Lenin, all the best. All the best, agwi. Nay, biasanya candidates ber, all the best. Start tuh जाजेनखाबाय खोमा ना भट होखाबाय ना औ दे होमबा all the best agwi. All the best. दे आयौ दे thank you all the best agwi. दे all the best. Yeah, all the best. Oh, yeah. Oh, all the best, yeah, right? All the best. Yeah, all the best. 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 Yeah. All the best. Room number 4. बिराद गोलाव लाइन जाबाय जों बिराद लेट जाबायना फैनाया भट होग्राफ्रा सासेथ' दा नै जोङो भटखौ होखांबाय नै सासे दंबावो मधुआ ओरैबायदि गोलाव लाइन नै एकदमबारे होखांबाय ना थांफिनसै ओंखाम उखैनो हाला ओंखाम जाबाखै एकदम जेरैथिंबो मानसि ओरैबो मानसि होखांनानै फैबाय जोंहा जोङो दा नै चिकेन फ्राइड राइस फुङाव ओंखाम जायाखैना ओमफ्राय चिकेन फ्राइड राइस जानोसै जोङो
जोङो दायो नै भटखौहाय होनानै फैफिनबाय पिजिआवहाय ओमफ्राय दा जोङो लान्च खालामसै आरो ओमफ्राय लान्च खालामखांनानै रेस्ट लानानै दा बेलासि जोङो कलेजाव थांफिनसै इलेक्सननि रिजाल्ट खोनासंहैनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय थाबानो जाबाय बे इयाराव जोंनि फार्स्ट टाइम आरो थाइजौ जानायनि ओमफ्राय सासेया बाथोन देगासिनो दं सासेया ओमफ्राय थाइजौ हगासिनो दं सोर लाबोनायनि आगै सा लाबोना होफैदों जोंनो दादासो दादा थेंकिउ दादा फिसा थाइजौखौ हखांबाय आरो हलदि स्वारनोसो बानलु जाबाय हालियानो आइयै लुबैजोब्बाय आं जाबाय हो नैबेयाव दै एसे होलाय मारु दा लगायनोसै खाथियाव दै होफैलाय स' गाइस जोंना नै दा थाइजौआ रेडि जाबाय थाइजौ खाजि थाइजौ गोथां आरोना ओमफ्राय ओरैबायदि गोथाव जाबाय दा बे इयारनि फार्स्ट टाइम जोंनि अयथासार गोथाव गोखैयाथ' अरनोबो हाखाला नालाय हाथाया सिगां उन्दैयावसो जि अरनानै जानो हायोमोन दाथ' मलंसै ओरैबायदि गोथावलै फार्स्ट टाइम एबार बे इयाराव मानो इलेक्सनाव मोसानो मोननाय माबायदि मानद्रा जोबोद गोथाव ओमफ्राय जोबोद गोसा ओंखायनो सिनि देलायनानै जाबाय आङो ओमफ्राय जोंहा गोसाखौसो मोजां मोनोना जों सानैया जि जाबाय आयौ स' गाइस आङो नोंथांमोननि सिगाङाव दहाय फुङाव बुंदोंमोन ना कि जोंना दिनैनि इलेक्सननि रिजाल्टआ दिनैनो होगोन होननानै मोनायाव ओमफ्राय दा बारा गोबाव सम गैला रिजाल्टखौ डिक्लेयार होनो थाखाय अलरेडि राउन्ड 2 थांबायनो ओमफ्राय राउन्ड 6 सिमल' काउन्टिंआ ओमफ्राय दा टाइमा 7:10 जाबाय मोनानि 7:10 ओमफ्राय दा जोङो बयबो जोंनि पिजिनिफ्राय थांनो रेडि जाखांबाय ओमफ्राय जोङो थांनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय होमबानो नोंथांमोनाबो विनारखौ मोनथिसिगोन जोंनि देग्लायनि 2023नि केजिसि इलेक्सनाव सोर विनार जामारखो सोरनि टीमा एबा सोर केन्डिडेट्सआ विनार जाखो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांबाय थाखागोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था जों थांसै आरो जोङो दा नै रिजाल्टखौनो नेगासिनो बयबो नै स्टुडेन्टसफोर जमा जाजोब्बाय ओमफ्राय दा टाइमा 8:32 जाबाय ओमफ्राय दा काउन्टिं सोलिगासिनो आरो दा लास्ट राउन्ड दङ होननाय खोनादों ना ओमफ्राय दा बिनि उनावनो रिजाल्टखौ डिक्लेयार खालामसिगोन आरो आं गिबाय दे
स' गाइस जोंनि कलेजनि देग्लायनि इलेक्शनाव GS आवहाय विनार जानाया टीम इन्टिग्रिटीनिफ्राय जाबाय लेनिन ब्रह्म। ओमफ्राय देग्लायनि इलेक्शनावहाय बिदिनो मोनसे टीमनिनो एखेलगे विनार जाजोबनो हायाखै केन्डिडेट्सफ्रा मोननै टीमनियाव 50-50 जादों। टीम इउनाइटेड 2.0 निफ्राय 5 केन्डिडेट्सफ्रा विनार जानो हादों ओमफ्राय टीम इन्टिग्रिटीनिफ्राय 7 जन आरो। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बे इलेक्शना गोदोनिफ्रायनो जाबोयो दानिल' नङा बाहाय बिभिन्न राजनिति हान्जा बा जातीय संगठनफ्रा गावसोरनि जानाखि केन्डिडेट्स बिजाथिफोरखौ फसंनानै देरहानो थाखाय नाजायो आरो बे जिहेतु मोनसे गणतान्त्रिक देशनि मोनसे इलेक्शननि जानाखि सिस्टेम दं इलेक्शन कमिसन अफ इन्डियानि गाइडलाइन्स मथे बे स्टुडेन्ट इउनियननि इलेक्शनखौ फाथिनाय जायो। ओमफ्राय जाय केन्डिडेट्सफ्रा बे इयारावहाय देरहानो हायाखै एबा विनार जानो हायाखै बेयावहाय आगैमोन थागोन ओमफ्राय लोगोफोर बिसोरो बिथांमोना जेबो नार्भास जानो नाङा। इनफेक्ट आगैमोनाथ' नेक्स्ट इयारावहाय चान्स दंबावो ओमफ्राय आङो बेखौनो लुबैयो नोंथांमोना बांसिनै साबसिन ओमफ्राय स्ट्रं जानानै फै ओमफ्राय जेबो नार्भास दाजा आरो।